19थि गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे खुंगा 31थि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि थान्दै जौखोन्थाइ। बे हाबाफारिया साननैनि हाबाफारि लानानै दिनै 1 नं जामुगुरिनि गेलेग्रा फोथाराव 1 नं जामुगुरि आरो 2 नं आरो 3 नं जामुगुरिनि हेफाजाबजों साननैनि मेहेरगोनां हाबाफारि जानो थांगासिनो दं। दिनै सेथि सान। बे सेथि सानाव गाहायसालि बेखेवनायनिफ्राय लानानै सायनासालि जामुसालि लोगोसे गेजेर जनाय दख'रा दुलाराय फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय बे हाबाफारिया दिनै जाना थांबाय। आरो जोंहा बे जोबनाय लोगो लोगो जोंहा गेजेर जनायनि गासैबो बर'फोर जाखिनि गामिनि रायजोफोर दं बिथांमोनखौ जों लेंहरदों। बेयाव डेलिगेट जागोन। बे डेलिगेटआव जों ओनसोलनि जाखिनि समाजारि जेंना, सोलोंथायारि जेंना आरो जोंनि बर'फोरनि हा हुनि जेंना बेफोरखौ जों रायजोफोरजों मोगा मोगि रायलायदों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोफोरजों माबायदि गोरोबना थानांगौ आरो रायजोनिफ्राय जों माबायदि थुलुंगा मोनगोन बेखौ जों दिनै जों फेस टु फेस मोगा मोगि जों रायलायगोन। बेयाव आरो गासैबो जोंनि रायजोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन। आरो बे जोबनाय लोगो लोगो 6 रिंगानिफ्राय जोंनिनो गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेल दं। दा बेयावबो बे थान्दै मेलावबो बर' थुनलाइया माबायदि जौगागोन आरो जोंनि गेजेर जनाय ओनसोलाव थुनलाइया माबायदि गेवसारगोन बिनि सायावबो गुवारै सावरायगोन डेलिगेटआव। आरो बे डेलिगेटनि गेजेरजों बिथांमोना बिबानखौ सिफायगोन आरो बेयाव गोदान बिबानबो मोननो हानाय आरो बिथांमोनाबो थाफिननो हानाय बेयो सावरायनायनि गेजेरजों जागोन। आरो बे जोबनाय लोगो लोगो 16 नभेम्बर गाबोन बेयाव गेवलां मेल जागोन। दा बेयाव आलासि महरै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बेयाव बाहागो लाफैगोन। बिथाङा ओनसोलनि थामोनथायनि आरो बर' हारिनि जेंनानि सायाव मेहेरगोनां बिबुंथि लाखिगोन। बे गेवलां मेलाव ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोन बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि गासैबो दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै जाफुंसार होगोन। आरो आं बे समाव बुङो सम आरो थासारिखौ नोजोर बोनानै दिनैनि समाव जोंनि गासैबो आफादफोरा खौसे जानायनि सम फैबाय। जों दिनै खौसे जों थाब्लासो जों खौसे जों जुदि जों थायोब्लासो जों हारि हिसाबै जों थांना थागोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां आफादफोर दं। गुबुन आफादफ्रा जुदि गुबुन गुबुन सानोबा दिनै मोनसे आफादा गुबुन सानोबा जुदि साननायफ्रा जुदि गोरोबलायाबा खामानि मावनायाव आलादा आलादा जायो। बेनिखायनो जोंनि गेजेराव जाफोर आफाद दं आरो गासैबो दैदेनगिरिफ्रा ज' जानानै बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन आं मिजिंथिदों। जों खौसे जों थाबासो जों बर' हारि हिसाबै जों सिनायथि जागोन। दख'रा एबसुनि थान्दै मेलावहाय बेसेबांसो सुबुंफ्रा बाहागो लागोन? बेयाव गासै जोंनि गेजेर जनाय ओनसोलाव गं 54 बर' गामिफोर दं। जों गामि गंसेयाव गोजाननि हिसाबै 10 जन लिंहरदों आरो गामि खाथिनिखौ जोङो जेसेबां न'खराव मानसिफोर दं सासे सासे जों हांख्रायदों। बेयाव गासैबो बाहागो लाफैगोन। खमबाबो 500-600नि गेजेराव जागोन। बेयाव बाहागो लागोनखौ जों मिजिंथिदों आरो नुजाथिनायनि गेजेरजों रायजोफोरजों सावरायगोन।